बुंदोंमोन बेलाय जोंनि टेन्डारा केन्सेल जाबाय बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिम गोजोनथाव खौरां आरएन प्रडाक्शननि बेनारजों दिहुनजानाय थैसाम 2 सावथुनखौ न्यूबो एपआव रिलिज खालामनाय जासिगोन फैगौ 22 मार्च खालि मोनाबिलिनि 3 रिंगायाव नोंथांमोना न्यूबो एपआव नायनो हासिगोन थैसाम 2 आबुं बर' एक्शन सावथुनखौ थैसाम 2 सावथुनखौ जेरैबायदि रायजो राजाफ्रा अनसायदोंमोन फैबाय थानाय समावबो आरएन प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानो गोनां सावथुनखौबो अनसायनो खावलायहरदों सावथुन दिहुनगिरि आरो फावखुंगुर रबि नार्जारिया थैसाम 2 सावथुनखौ सोरबा जुदि डाउनलड खालामनानै गावनि इउट्युबफोराव रि-आपल'ड खालामोब्ला बिथांमोननि हेंथायै आयेननि राहा लानाय जागोन होननानैबो सांग्रांथि हरदों खुलुमनाय थाबाय नैबे दिनै जोंनिनो बर' रादाबगिरि बिथांमोननिसिम बड'लेण्ड बुब्लि बड'सा आरो बड'लेण्ड रादाब बिथांमोननिसिम आरो गिबियावनो आङो नैबे माने बिथांमोननि चेनेलखौ नायगिरि बिथांमोनखौबो आङो आंनिफ्राय गोसो गोरबोनि मोनाबिलिनि आं खुलुमनायखौ बावहरनाय थाबाय जोंनि दिनै नैबे दसे सम नैबे रायलायनायनि जों थांखि लादों जे फैगौ जोंहा 22 मार्चनि 3 बाजिनाय लोगो लोगो जोंनि न्यूबो एप्सआवहाय आंनिनो आरएन फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय थैसाम पार्ट 2 मुभिखौ जों रिलिज खालामनाय जासिगोन बेनिखायनो जोंनि सावथुन नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरग्रोयो जे सिगाङावबो जोंनि सिनेमाखौ माने गोबां खस्थ' मस्थ' खालामनानै लैहोर नायफैदोंमोन थिग बेबायदिनो माखासे बिथांमोना गोजानाव थानाय सोरबा बिदिनो सिनेमा हल बा गामि एरियायाव नायनो सोलाबै मानसि बा टाइम मोनै मानसि बिथांमोनखौ आं गुरै खावलायनो लुबैयो जे नैबे जोंनिनो बर' हारिमुजोंनो बा बर' सावथुनजों लोगोसे दिहुनजानाय न्यूबो एप्सआव थांनानै नायहैगोन होननानै आं आसा खालामो जाहाथे फैगौ मार्चनि 22 मार्च आरो 3 बाजियाव जों रिलिज खालामनाय जागोन बिनिखायनो आं नायगिरि बिथांमोनखौ आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय आं खुलुमनाय आरो अननायखौ बावहरग्रोबाय जे बयबो बिथांमोना नायनानै जोंखौ हेफाजाब होगोन होननानै खुलुमनाय थाबाय नोंथाङा आरोबाव इयुनाव बेफोरबायदि फिल्म बा एलबाम बायदिसिना दिहुनबावनो थाखाय थांखि लादों नामा आंनि प्रडाक्शननिफ्रायथ' दिहुनबाय थागोन आरो जों बिदिनो सावथुनखौबो जोङो नैबे साननैसोनिफ्राय जों शुटिंखौ स्टार्ट खालामनाय जासिगोन जों बेबायदिनो फैगौ सम मथे जोङो सेप्तेम्बरहालागै बा माने आगस्टहालागैनि गेजेराव जों रिलिज खालामनाय जागोन आरोखि फैबाय थानायनि थाखाय माबाफोर दायो प्रजेक्टफोर रेडि खालामनाय जादों नामा जोंनाथ' अलरेडि रेडि जाबाय जोङो शुटिंखौ बे साननैसो बावैनो लानाय जागोन आरोखि औ आरो दायो नोंथाङा बर' फिल्म इन्डास्ट्रिनि सासे हिर' बा फावखुंगुर जानानै नोंथाङा जाखांफुनाय लाइमोनफोर दानि देंखोगिरि बा जाखांफुनाय एक्टरफोर बिथांमोनखौ मा खावलायनो सानगोन आं बेखौनो जोंनि जाखांफुनाय जिथु लाइमोन जोंहा आंनिनो फंबाय बिनानावफोर बिथांमोनखौ आङो बेखौनो खावलायनो लुबैयो थिग बिदिनो सिगांनिफ्राय जोंनि बर' इन्डास्ट्रिया साबसिननिफ्राय साबसिन जाबोबाय बेबायदिनो फिल्म लाइनजोंबो सावथुन मुलुगजोंबो बा कालचार लाइनजोंबो सोलिनो हानाय जाबाय बिनिखायनो फंबाय बिनानावफोरखौ आं बेखौनो गुरै खावलायनाय जायो जे मोजां कर्स लानानै जुदि माने जोंनि बर' सावथुन मुलुग बा कालचाराव फैयोब्ला जों बेजोंबो सोलिलांनो हानाय जोंहा बेबायदि केपासिटिखौ जों नुहुरबाय आरो बेजोंबो माने गावनि जिउखौ रैखा खालामनो हानाय जिउआव लाइफ दानो हानायखौ आं नुहुरदों आरोखि फैबाय थानाय समाव बे फिल्मखौ माबायदि बानायनो होनना सानो फैबाय थानाय समावथ' जों थांनाय बोसोराव जों थैसाम पार्ट 2खौ जेरैबायदि अनसायनाय मोन्दोंमोन रायजोफोरनिफ्राय अनसायनाय मोननानै थिग बेबायदिनो जे दासिमबो बर' सावथुनखौ रायजो राजाफ्रा अनसायो माने मोजां जिथु नायग्रा बिथांमोननिसिम गोसोखौ बोहोनो हायोब्ला इन्जय खालामहोनो हायोब्ला जों थिग बेबायदिनो जों बिनिफ्राय साबसिननिफ्राय हामसिन बानायलांनो जों सिन्था खालामदों आरोखि नोंथांनि बे जिथु सावथुन दायो थैसाम 2
नोंथांनि बे थैसाम 2 सावथुनखौ जुदि सोरबाफोर रि-आपल'डफोर होयोबा बा आपल'ड होयोबा नोंथाङा माबाफोर एक्सन लागोन? आं बेखौनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं माने नायग्रा बिथांमोननिफ्राय नायग्रा बिथांमोनखौ आं खुलुमनाय बावहरो जे बिथांमोना जा निउबो एप्सआव थांनानै नायदों बिथांमोना नायनानै इन्जय लानो हागोन बा गोसोखौ गोजोन होनो हागोन। लोगोसे आं बेखौनो गुरै खावलायो जायफोर बिथांमोना इउटुबारफोर बिथांमोना जोंनि बे थैसाम पार्ट 2 खौ जुदि माने रेकर्डिं खालामनानै गावनि इउटुब चेनेलाव दा हगार बा पेजआव हगार आं बेखौनो गुरै खावलायो। बिथांमोना नायोबा नायनो हागोन आरो नायाबाबो जों माने बेबायदि रेकर्डिं खालामनानै हगारनाङा। मानो होनबा जोंहा बिनि थाखाय जोङो आयेननि माने राहा लानाय जागोन। जों सिगाङावबो जोंनि सिनेमाखौ जेरैबायदि रेकर्डिं खालामना हगारदोंमोन बिथांमोनखौ जों हमनानै बिदिनो निउसनि दारै हमनानैब्लाबो बिथांमोनखौ आयेननि साजा होनाय बायदि जों फाइनबो फोनांदों। थिग बेबायदिनो दाबो जोंनि थैसाम पार्ट 2 खौ जाय बिथांमोना सोरबा गावनि पेजआव बा गावनि इउटुब चेनेलावहाय रेकर्डिं खालामनानै हगारोब्ला बिथांमोनखौ जों गोख्रों राहा लानाय जागोन आरोखि। आरएन फिल्म प्रडाक्शननि बेनाराव दिहुनजानाय थैसाम 2 सावथुनखौ फैबाय थानाय मार्च दाननि 22 थारिखखालि बेलासिनि 3 बाजियाव निउबो एप्सआव हगारनाय जासिगोन। बेनिखायनो गुरैयै खावलायहरनाय बे सावथुनखौ जोङो सिगाङावनो सेप्तेम्बर मासाव रिलिज होदोंमोन। रिलिज होनायनि गेजेरजों गोबां बर' फिसाफोरा बा सावथुन नायगिरिफ्रा गोबां अनसायदों, गोबां अननाय मोनदों, गोबां बे सावथुनखौ नायदों। अब्लाबो जाय बिथांमोना माखासे समनि थाखाय नायनो हायाखै, दा बेनि थाखाय जोबोद मोनसे मोजां सुबिदा निउबो एप्सआ। बे निउबो एप्सआव न'आव थानानै गावनि मबाइलावनो नायनो हासिगोन निउबो एप्सआव थांनानै। बेनिखायनो गुरैयै खावलायहरनाय बर' सावथुन नायगिरिफोरखौ, बर' फिसा जों गुरै खावलायहरगोन आरएन फिल्म प्रडाक्शननि जानानै जाहाथे बे सावथुनखौ जेरैबायदि सिगांनिफ्राय अनसायबोदोंमोन जाहाथे बे सावथुनखौबो नायो। नोंथांमोन नायोब्लासो जोङो प्रडिउसारफ्रा बा सावथुन दिहुनगिरिफ्रा हेफाजाब मोनगोन आरो इयुनाव बानायलांबाय थानो सुबिदा मोनगोन। खुलुमबाय रादाबिरि बुथुमगिरि बिथांमोन। आरएन फिल्म प्रडाक्शननि बेनाराव दिहुनजानाय थैसाम 2 सावथुनखौ फैबाय थानाय मार्च दाननि 22 थारिखखालि बेलासिनि 3 बाजियाव निउबो एप्सआव हगारनाय जासिगोन। बेनिखायनो गुरैयै खावलायहरनाय बे सावथुनखौ जोङो सिगाङावनो सेप्तेम्बर मासाव रिलिज होदोंमोन। रिलिज होनायनि गेजेरजों गोबां बर' फिसाफोरा बा सावथुन नायगिरिफ्रा गोबां अनसायदों, गोबां अननाय मोनदों, गोबां बे सावथुनखौ नायदों। अब्लाबो जाय बिथांमोना माखासे समनि थाखाय नायनो हायाखै, दा बेनि थाखाय जोबोद मोनसे मोजां सुबिदा निउबो एप्सआ। बे निउबो एप्सआव न'आव थानानै गावनि मबाइलावनो नायनो हासिगोन निउबो एप्सआव थांनानै। बेनिखायनो गुरैयै खावलायहरनाय बर' सावथुन नायगिरिफोरखौ, बर' फिसा जों गुरै खावलायहरगोन आरएन फिल्म प्रडाक्शननि जानानै जाहाथे बे सावथुनखौ जेरैबायदि सिगांनिफ्राय अनसायबोदोंमोन जाहाथे बे सावथुनखौबो नायो। नोंथांमोन नायोब्लासो जोङो प्रडिउसारफ्रा बा सावथुन दिहुनगिरिफ्रा हेफाजाब मोनगोन आरो इयुनाव बानायलांबाय थानो सुबिदा मोनगोन। गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बालागाव सेन्ट आन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय। एइचएस थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। क'क्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट आन्स कलेजनि एइचएस थाखोआव कमार्स आरो आर्ट्स स्ट्रिमाव इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4 इयार आन्डार ग्रेजुएटनि थाखायबो कमार्स आरो आर्ट्सआव गोदानै मुं थिसननायाबो जागायबाय। FYUG नि आर्ट्सनि थाखाय इंलिश, बड', एसामिस, पलिटिकल साइन्स, एडुकेशन, इक'नमिक्स, हिस्टरी आरो ससिय'ल'जि आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन आरो बिकमनि थाखाय फाइनेन्स, एकाउन्टेन्सि, मार्केटिं, मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन। गुनगोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो, जेरै कम्पिउटार क्लास, स्पकेन इंलिश कर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो।
बे कलेजाव स्पर्ट्स फेसिलिटिज, लाइब्रेरि फेसिलिटिज, वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड, क्लासरुम, एयार कन्डिसन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडिल क्लासनिबो खाबु होनाय जायो। हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनिबो सुबिदा दं। जायफोर फरायसाफोरा गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं नोंथांमोना क'क्राझार बालागावआव थानाय सेन्ट आन्स फरायसालिमायाव मुं थिसन्नो हासिगोन। गोबाङै मिन्थिबावनो थाखाय नैबे जानबुं एबा कन्टेक्ट नं 6003786924 आव जगाजग खालामदो एबा सुलाद लाहरनो हागोन।